खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौ बरायहरबाय। ओमफ्राय जोङो दिनैहाय लोगोफोर हाबा जाहैनो नागिरदों। आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। थौदोसिबा लोगोफोर। गारियानो ओरैल' हुलुस्थुर जाफैदों। बैजोंहाय थांसै। जोङो टट'जोंहाय नै थांगासिनो दङ। थाब नागिरदों बे आंना। làm nấu hay ôi này ăn tuh gimana ya udah mela terus ayo cila terus nih ini bingung nih ini là Mayawati kita kat tengah sudah jangan cuci buatan sih. Nggak sih gimana? Nggak kan langsung kan. Hadriya tahu. गसाइगाव टाउन बियो लोगोफोर। आं सिगांनि भिडिअआवबो होखांखाबाय। स्टेट बेंकआव होनाय गसाइगावनि स्टेट बेंक बियो। Ilan mana nih? Ya, kayu mana? गामि मोनफैबाय नै Siapa kunci?
Thấy nè. मोनफैबाय जोंहा नै हाबाखौ हाबाया बारा गिदिर नङामोन एसे फिसासोमोन आरो ओंखाम जानो नागिरबाय जोंहा नै आं जानायखौ बारा देखायहैयासै मानि दंमोनना जानानै लोंखांबाय दा हाबाया नै बेयावनो खालामदोंमोन बाथौआवहाय जों दा फैनो ओंखारबाय नै जोंहा दा ओंखारबोफिनलायबाय नै जोंनि न'आय बियो हिनजावा गसायगावआव खेबजोबथारबाय खुलुमबाय बाय बाय रायजोफोर दानिया थांला